yang harus asgan dum do somun kan नै लोगोफोर जालायनोसै जोंहा अमा बिबु मोदोम बिथै समफ्ल रायखौफोर नालाय जालायनोसै रायखौथारबा अमा नै सामब्रामबो आलौबो रेडि जाखाजोब्बाय एवनोसैयानो जालायनोसै जाखावलायनोसै भिडिअ हमनो नागिरदों भिडिअ जिरा माबा लगाव लगाव होजोब दायो होबावनो हागोन होजोबगोनब्रा ओइफोर मस्लाखौ होना हासन video mana dah nak kasih beri balik. Lang dah. Nara dia ni dah. Nada deh. Mana ini kata mana? Sebelum nada deh. Thằng ấy mày ốm á. नै अमा मेजेम बिखा मोदोम बिबु आरो बिथिखो दानसै आरोना Sebenarnya mereka sudah jalan itu tadi. अमा बुथारदोंमोन लोगोफोर जाबियाव जालिला Nei, जाजोबसिगोन गासैबो गथ' गथाय. सबसो. Ma, kalian like mana? भिडिअखौ मानांगोन दे सानदो नै 1 मिनिट बाबो उनाव स्क्रिप्ट लिरना दोन लिरना दोन थाब नाय नाय थाब जुमाय रोसिगोन जानायानो जाना दिनै मोनजालायसिगोन नै नों काबार माखै ने एरना बाथुङा जानांगोन नामा संख्रिथ' होआखै रुजोबसै आं बाहायल'सो जिरे होजोबना हो मस्ला जिरा होजोब्बाय आं एसेल'खा ओमफ्राय इयो पासफुरन Dia kan ada dia sama-sama. Itu jangan lagi pas pun. Oi, dapat na. Sama gile. Sana ku. Iba bu hama. Dapat na deh. लोगोफोर बिथै एवनाय फालायाव आंहासो गोलैबाय आंखौ नुदोंना नुवाखै जोंहा बिजावजालि लाहा अमा बुथारदो आरोना ओमफ्राय दायो फाननो लांदो ओमफ्राय बिथै एवनानै एवगासिनो एवग्राया आरो आं जाबाय न'आव एवगासिनो ओमफ्राय लोगोफोर दायो जाबाय ओमफ्राय दायो बिथै होनोसै आरोना अमाया बारा गिदिर नङा नालाय फिसासो ओमफ्राय बिथैयाबो एसेल' गथा खाबाय दै दाखै इखौ एवदों बाहाय एसे एवग्राखौ नाङो दिनैसो फार्स्ट बिथै एवदो Baik, otak. Otak mana? Apa meniau? Abunya mando do. Sama. Apa nanya nanya baik. Dia tu ke. Ni sing kesak tu sih tu. Belum boleh kita ngomong. Kamu lu. Peran mana? Berapa? Boleh. Ada bumbu kiri. Ini kasih kiri. Tampan ini. Bro. Bro, kasih kiri kan ada. दानजोब्बाय नै बेखिनिया आग्लायबाय आरोना लोगोफोर फाननानै दानग्रायाबो जोंहासो
दानग्रायाबो जोंहासो बेदर एवग्रायाबो ओइनो कालार जाबावनांगौ र' एसे नांबावगौ जाथारसिगोन एसे रानबावनांगौ बुंहादों लोगोफोर ट्राय नोंबो दौ जागोन गोथाव जादों जाखागोन ना नै लोगोफोर जोंहा ओंखामदो जानोसै आरो ना दाउदै 사실 문제 가르쳐. 해야 되나? 문제 그 자. 이거 생각 안 돼. 이거 막 이거 형이 못 이거는 여기 전에. 맞아. biasa. Betul tadi. Mari kita balik. Betul. Enggak, susah enggak kayak. Angkat dulu ya. Angkat dulu. Không đi phòng em đi hả? Mà được. Mà được chưa? Làm gì sao mà bây giờ? Mà bây giờ cái gì? Logover dinin video beginiana. Thank you. Bye bye. Mulai berjalan, jalan.